everyone, welcome back to my channel. Nwngtamwnko angni गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावनाय जाबाय। नै जोङो दायो on the way लामायावसो दङ। माने मोनसे फिसा प्रग्राम दं आरो जोंहा बिनानावनि पिजालानि ओंखाम दौनाय अन्नप्रसन ना मा होनो बेयाव थांनो नागिरदों आरो जोङो 3 सिस्टार साथाम थांगोन। थांफेराखै ओमफ्राय दिनै थांनोसै। नै इथिंबो दं आजा गोरलैबो दङ। दा बेयावनो थांनो नागिरदों आरो जोङो लामायाव दं। आङो दहायो लास्लाबनो हायासै रेडि जानायाव एसे बेस्थ' जाबायना बिजि। दा आं लामा ससेनिफ्राय लाबाय आरो ब्लगखौ। बिदिबा नायलांबाय थादों नोंथांमोनाबो आंनि दिनैनि ब्लग। लामाया दुब्लि बारि बारि बाथाबारि आरो बिसिना बलामगुरि बाथाबारि नामा बावथि बाथाबारि सुबायजार खाथि जायो। ड्राइभारा नै दैया मोजांथ' ना स्राय स्राय नै पिकनिक जागोलायगौ होमबा आंना सान्दुं दिजों गोलैदों जायगायानो सान्दुं नांबाय थायो आंनाव। बारा गोजान गैला मोनहैसिगोन। नै दा जोङो बिनानावनि न'आवहाय सफैबाय आरो नै मोनफैबायानो। नै आजाखौ बिमायंआ बामगासिनो। नै मानसि गोदाना आचा बिमायं गोजा आयंसो जायो आयं आयं नै बिमाया बिमाया आजानि ओंखाम दौनाय बाजैमोन दंफैना गोदोरनि बायदिबाबो गोदोरनि बायदि गिदिरनि बायदि बामनांगौ ना आंबो बिदिनो सिगां बाबाखौ बिदि नै बिमाया सोरखौबा बामबाय मेगन साया नामा बिलाय रोंथ'वाखै ने लोंथ'वाखै न'नि गोजाखासैलै आया आंनाव प्लास्टिक गारिखौ लाबोखादों। मा नाम दोनखो ओमफ्राय हा बुब' BHU BO ये मैंने बुबा नै मालाय बिबै मोना सफैनानै दंफैयो। माने जोंनि आमाइ आनैमोना आरो सफैबाय मालाय। मानो गाबखो जा मानो गाबखो गाबफ्लायो सोरनाव फैदोंबा जा मालाय लेखाखौ लानहरबाय लेखाखौ दांबाय हाखौसो दांदों गोजानाव दंमोनबा लेखाया आरो हाया खाथिसिनमोन ना सिगांसिनमोन लेखानि खानायावसो थालिर बिलाइयावसो गोलाव होखानांगौ बे संग्रायाव जाबाय बिमाया थाबायासै थाहैदों बिबारबो लाबाय थालिरखौ आपेलखौ फैसा फावथेनखौसो फावथेनखौसो रोंखायोनो मा दौनाय जानोसै ने साम' सोङा हरजाया माबा दौखांखानाय जाबाय दे जाबाय आरो दोनबावदो बेखौ दोनबावदो आजाया माहाजोन जागोन ओंखायनो माइदांगौ मालाय खनसे उन्दुहरबाय हनै जाबाय बुरजा मोनलोंनाय खालामो खननै दौबावदो खनसे दौबावदो
Dia belum kaya di sini. Apa ini sudah tunggu apa ini? Saya masih karo. Masih karo sampai. Aja kita sini. Ibu langsung dan ya. Bây con Hà Nội bây khát luôn quá. Không sẵn thầy rồi. Đây khát mường này. Chị chú khát lắm. Không. Khát tại vì đơn không ăn đâu. Ini dia kan menjadi tak lebar lagi deh. Bima kamu berapa jam ini? Rice meeting dia. Jadi dia lah yang sibuk apa besar lu lah. Dia apa dia? Dia. Dia apa dia? Bapak dia. Kumur aja ni kopi kumur pun. Ada kumur lah ya sih. Jom sini rasa dia semua. Jom sini lah ya. Jom sini lah. Kau semua kaya. Saya bisa mungkin ada lagi kau. Kau sini nak ke? Kau ni nak yang kau sini yang yang saya cuci lagi ni. Kau kau pun ada yang ada. Jadi sih kau kaya. Sekolah isi tu bukan. Kalamw tak ada. Apa extra bimas? Apa Binanaoni? Binanaoni ada. Hai. Ayo apa? Ayo birthday, happy birthday. Không đủ không bài, ha sao không? Mà lại năn thì mình ăn không giải cái mà mang cái năn nè. Hả? Mang cái lấy cái lấy. Kuma video, am phải? Ha. Burma. Cái thầu nè, cái thầu đã. Beदर मोनजाजोब्बाय नै जा बेदरानो माखौ जानो जाख'नो हालायला बोरमा बेदर दाउ बेदर आजाया माबायदि उन्दुदों गथ'आ खावलायाव आखाइ ओरैबायदि गोथाव जायो अखानायै जाबाय मागोआव बे मानैया एखे मा अमा बे ओरैनो माबा गोजा ना बै गोसोमा दिसिनि बे एमसिआर ए हेमसियार बुरजा बुरजा फिसा होयोथ' बिदियाना बुन्दा गोजासोना
आफानिफ्राय लाबोदों बांबुनिफ्राय ओंखाम जानो नागिरनाय आमाय असे जोंनि आइनि फंबायनि बिसिनावनो फैदों जोंहा इनिनो फिसालानि ओंखाम संनायमोन थांनोसै जोंहा ओंखाम जाखांबाय दा मा बेदर जाहोग्रा जोंनो कबि आयौ उदैयानो बेग्रांजोब्बाय बाजाराव दानि जौसिनबो नोंसिनिफ्राय जौसिनबो होनदा उरलायबावो बाजैयो बे जोंहानि आयं जोंहानि आइनि बिब' आयंआ जोंखौ लोगो गोजोनदों आं फिसाफोरखौ नुनानै बिजादैफोरखौ गोबाव जाथारबायना नुयिया बिहा बे गामियाव हाबा जाफैदों आरो आयंआ जेनेबा आंनि साहा खानसि बाजाराव हाबा जाफैदों आरोखि बावथि बाथाबारियाव खानसिबो होनो आरो खानसि होनबानो जोंनि जायगाखौ गासिबो मिथिखायो आरो बे बिनानावनाबो बे एखे गामि ओमफ्राय आयंनाबो एखे गामि ज' लोगो मोनबाय दिनै गोबावजों बे कबियाबो आनैया आंनि जायगायावनो मोनफैबाय आरो खाथियावनो दे होमबा आयंखौ सिनायना लादो नोंस्राबो बिमा फिसाया एखे बिमाजों उन्दैयाव बिदिमोन मेगन गिदिर गिदिर बिमायाबो हास्थाय जादों आयो थांसै थांजोबसिगोन माखासे न'आव थांसै ओंखारबोबाय जानानै फैबाय बांद्राय मोनायाखै आरो एसे सोरांबारां ओंखारबोबाय दाना दसेनो मोनायोना बोथोराबो बिदिबा थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बिदिबा दिनैनि थाखाय बेखिनियानो बाय